mata ayam lokter mata ayam lokter bubagra ayam lokter bubagra ayam lokter bubagra panu jatuh lam sabo bubagra panu jatuh lam sabo bubagra mata ayam lokter bubagra mata ayam lokter bubagra दिवर कहम जतन न तिनी ब्लाइखेन खातम थगो जे चिनी थानचनि मथा तिप्रा मथावो तिनी टीपीएफ नि वर्किंग कमिटी नि चिनी ताकुक मन कुमार देबबर्मा ताइ चिनी बुकुक सबिता देबबर्मा नि तैफांबाय तिनी टोटल 27 परिवारनि लुकुर तिनी बुकुक ताइ ताकुक संग्र चिनी ओ थानचा मथा फाइमानि बागै जों पुइलाना खाका हामबाय बुंनो लामसगो तामनि हिनबा चिनी ओ हा दफानो मोथांनायनि बागै बुबाग्रानि तैफांबाय जे बुसखांनि जे सबावो सेंक्राकुंगै बुसानानि बागै बर' फाइमानि बागै चिनि त्रिपुरा मोथा बुसखांगो तेबो फानरागनाय तेबो क्राकुंनाय एवं चिनि दफानि चिनि थिनांनि सभा तेबो बुसखांगो क्राकखाय जों हिमानानै जों खाख्लायो तामनि हिंगाखाय जों साइमानो थानाय 70 बोसोराव जों गोबां मा रिजनाल पार्टी फानो हिंतु नेशनल पार्टी फानो हिंतु जों थंजाका किन्तु बुफाग्रानो मा माने याबुलो जों ताइ थंजाना मुसुंलिया जोंनि थानजानि खरांबाय जोंनि हा जोंनि सासन हिनि जों आवाजति सावै जोंनि बुफाग्रानि दैफांबाय जों दिनै एडिसिव जोंनि सासन मानखा जों आसुखा एवं काहाम जों डिसिसनबो नरक खानाबाय खाना जतन लुकुर एवं बुसखांगो चिनी तेबो ग्रेटर त्रिपुरानि बागै सभानि बागै जों सारा त्रिपुरानि चिनी जेकुनु मथा जे दं माने अबशिष्ट जे मथा दं माने जतनो न बुबाग्रानि तैफांबाय खाय सभा खालायनायनि बागै जों पुरनानि बागै चाइतग्लाय दङ एवं जतनो मा चाइतग्लायनाय गामि हामसायनि जत लुकुनु थानि न आं कयजानाय ताहुर नरक जे ताबुबो फायाको बा ताबुबो लासिबुय दंखो लासियावो दफा अ हानो मोथांनानि बागै फायदि बुबाग्रानि लगे जों जतन सेंक्रा जे बुंगै जों सभाव नखलायसिवानो चिनि थिनांनो जों गाहाम चिनि नेक्स्ट जेनेरेशन गाहाम खायै अ हाव मोसांगै संसारबै गोदालै गोसोङै दंनायनि बागै बरनो जों लामा खायसे फनगै कलांगानो बुबाग्रानि दैफांबाय मोसक सावैनो जतन खाकाहाम ते हामजामा याफारै अनि कगर नपाइका हामबाय बो विलेज कमिटी अब बो कन्स्टिट्युएन्सी एडिसनि क्लाय बेलायनो हामबाय म कांगे दिनै अर पुलेना हामबाय रनाय सिनि टीपीएफ नि जाखारै थांसानि लामाव बुबाग्रानि थांसानि लामाव फाइनेरावना आं पुलेना लामसुगो सिनि म अंके आमतली गुलागाती 19 आमतली गुलागाती कन्स्टिट्युएन्सी खालायो पंचायत के उजन पाथालिया गा और एसेम्बली अब कन्स्टिट्युएन्सी कांगे तागरजना खालायो पिनियो जागावो त्रिपुरा मथा थांसना हामजागै बर गुनगो तंमालिया से ग्रेडा त्रिपुरालेन जों तुमनाय म बर गुसुंनो लगिरनाय ग्रेडा त्रिपुरालेन तुमनानै थाने सभाबो बर गुसुंनो लगिरनाय नि तिनि फायखा आं मननो सारा त्रिपुरा जनि जत त्रिपुरा सारावनो मेसेज ना मुसुङो नरक बो ताबु केबोबाय बुनि दफानि बरक बाय जों डिप्लोमेसि खायने थंजायावै जतनो त्रिपुरा मथानि बानानो रमैने जों फाइनेन्सालो हासिंगो सिनि ताकुक अकरा साका सिनि डायनामिक लिडार कगना साना मुसुङो थिनांगो सिनि जर्नलिस्ट न बाइके अस्तित्व रखा खाइगालांनानै आ मालायनो सुननानै बागै जतनो थांसाका फाइदि जोंथाय कुनु पार्टी साथि हलिया एकटना पार्टी बुबाग्रा ताइ मथा ताबु बरक बो बदलनि बर फाइ बरक तो टीपीएफ नै काइसा मथा दङ त्रिपुराव बरक सिने त्रिपुरा मथाबे आइडियोलॉजी भी फैलाया ताबो बर बसुंगनो समर्थित खाइ दङ फ्यूचर आं आशा खाइ बर बसुंगैन फाइनाय बायपाताल बसुंगैन फाइनाय आर बरंगे तिनी बरकनि बिसिंतै तिनी बुखक सबिता टीपीएफ नि याकारै जे त्रिपुरा मथा फाइमानि बन बदलनि बिसिंग खरक बसक आदंरनो तुबै तिनी त्रिपुरा मथा हाबका राइट थाइसिङो जे सामाने अब किसा अब भरा मंके किल्ला उजान बिस्रामनो डिभिजन दो और बरंगे टोटल मेम्बर के 700 दङ आगे तिनी बरक 27 जना जॉइनिंग खाइगा 27 परिवार और मेन खाइना और सीडब्ल्यूसी नि 2 जन मेम्बर दङ सिनि बासै सबिता खरकसा सिनि दारा मन कुमार
borong oro killa ujan tai bisram nodi bisram borong tui duli to anga 700 member শুধু 7 জন ya 700 member ফাইনাল anga asa khai tai besi din ও ভিলেজ কমিটি ও টিপিএফ নি গে আগে samung tang tongnai rok tabuk to tipra motho happaika aboni bisingo bo ba ke nungsong busuk jorote o amsaya age টিপিএফ tongmani mini experience bahai tongmani o amse to TPM ni borok te kise kabang khun nugla tongmani inke aboni bagino tabuk bele bele ke hamai maro jotor TPF tongnai aborok jotono sini o raja maharaja ni nahar mungo o thansani mariwa jotono সহযোগিতা খাইনাই বা খাই dong tabo ega aboni bagino tai kise misa tongnai rok ini aktem kobungna musungo media ni bisingte tabuk sini oro IPFT tai plus nini BJP borok bahaino sini o thansan mariwa fainani hinai kabangma borokno sahori dongo te kaisa ege borok baksa lachi jagai oro himra jagai dongo abono takuro sini o thansani mari tai sini o greater tipulale no nanani bagai ba sini ha je buibai suson khajak tongmani yakni katinani hingake o thansani mari ni nango aboni bagai borok no bangkai koboknai borok dati dati sing thansani yapiri romnani bagai sing tai nini ani gri inglayawoi sunotui o jago kwangma singbai singno political jara politics sunai suno kwangma jagano সমস্যা phunangi tongkha buskango singbai singno case theboi kwangma hoi harini khaikya tai sini buskango anga sakhayo ob hairok tai hoi harini suno tai khaimangla sini tau setonang phakya tau sisai phakya chinti prasara sing tai thungjangmani jora grikha ike tabo sing o thansani mariwa sini takuk tai bukuk tai sini o tipra motho tini o ujan pathliya gaw panchayat tini jotole yakbo yak mili lai rom lai thansani mari phunungman bagai ani paiplaya hamjakma jotto tipra hani borok no ang maya pharo belai belai kheno asu jorotei sawino sino thansani mari ai lokthung sini bobu grami naharmu saksa singthung asjating hambai